Tol thải ra bay. Này thầm phôi ra bên này. Untungnya sekarang flavor na, so dah mama gua mama aja gua target gitu na, tapi sekarang apa di phun ni. Karena pun mana nang lala. Gaya. Macam. Porda mana karena apa kian jangan gaya ni, ni apa. Bawa sini apa gantang. Apa bawa sini nama? Bea ni ada benar na benefit बेजे साइड आव आबो दं इधर देखो नी मैंने वीडियो बनाया था नै बारि उनाव माने बे साइडआव हाखो नागिरदों दे बेनिफ्रायनो जावखांनानै आरोना दैलाङाव ट्रेक्टर लांनांगौ ना बेनिखायनो ट्रेक्टर बारहोनो थाखाय दानिफ्रायनो हा खोखाबाय नङाबाथाय उनाव खोनो हानाय नङा दा साननैसो बिराद रिन्दाव रिन्सि जागासिनो आरोना मानोना बिफां लाइफांनि माने बिलाइफ्राबो गासिबो सिरिजोब्बाय ना बैसागुआव सफैबासो माने रोदोमफिनसिगोन गासिबो तो दिनै मेन चेनेलनि थाखाय भिडिअ बानायनो नागिरदोंमोन नाथाय कारेन्ट गैया आरोना बार अखा फैनानै मैयानिफ्राय कारेन्ट गैया बेनिखायनो भिडिअ बानायनाय जानाय नंला मेन चेनेलनि थाखाय स' बेनिखायनो बेक साइडआव माने उनाव दैलाङाव ट्रेक्टर बारहोनो थाखाय बेयाव माने हा खोगासिनो आरोना साननैसोनि उनावथ' माबा माइ गायनाय बेफोरबायदिनो जासिगोन नालाय दैलां फैसिगोन स' बेनिखायनो हा जावनानै जों माने लामा बानायगासिनो आरोना बेगाव फादार दं बै नुहुरनायावनो बेखौनो माने ट्रेक्टर बारनो थाखाय बेयाव लामा बानायगोन आरोना दैलांनि थाखाय So, bateri gyan थाखाय भिडिअ बानायनो हायाखै आं दिनै बोलो जायगानिफ्रायबो हाखौ बोखांदों बेनिफ्राय आङो नैबे साइडआव आङो जावदों आरोना फोथारनिफ्राय स' ओरैनो न'आव थाबाय थानाय समाव माने बेकार टाइम बाथाय बेफोरबायदिनो मोनसे मोननै खामानि मावनो मोनबाय थायो आरोना बयबो मावनो मोननाय जानांगौ स' दस्रा इउटिउबारफ्राबो स' आंबो मावनो मोनो आरोना बेफोरबायदिनो दिनैथ' सानसे कारेन्ट गैयामोन नालाय बेनिखायनो माने भिडिअ बानायनो मोनब्लाथ' आं न' सिङाव थाबाय थानो मोनगौमोन नाथाय भिडिअ बानायनो थाखाय बेटारियानो गैया जेला बेखौनो मावनो मोनबाय आरोना दिनै स' बारा गोबाव गैया खामानियाबो दसे थानानै जोबसिगोन आरोना दा आं मेंनानै जिरायबाय आरोना बेनिफ्राय बारा गोबावबो नांला माने थेलाब्रै नङाबा थेलाबा नांसिगौ आरोना खामानिया जोबनो थाखाय बेखौ कमप्लिट खालामना थांदो दोनसै आं दा आङो हारसिं दङ फादार थांबाय आरोना बेनिफ्राय दसे थानानै हारसिंनो लासै लासै मावदोनसै जाखिनि हायो बेनिफ्राय गोबां मानसिफ्रानो न'खौ देखाय होननानै बुंबाय थायो आगोलनिफ्रायनो माने देखायनायाथ' देखायगोन आं दस्रा इउटिउबारनि बायदि जोंहा एसेबां अफारबो गैया आरोना जुदि दस्रा इउटिउबारनि बायदि गोनांबालाय आङो देखायबायमोन मालाबानो स' जेबो नङा लासैनो देखायगोन आं आरो नोंथांमोना जुदि बुंबाय थायोब्लाथाय साननैसोनि गेजेरावनो आङो देखायनोबो हानाय आरोना आंनि न'खौ माने देखायनो गोनांथ' जेबो गैखायानो थेवब्लाबो बयबो नायनो लुगैयोब्ला स' आंबो माने देखायनायाव आंबोथ' जेबो लाजिया थेवब्लाबो आं देखायनो बादोंमोन आरोना आंनि न'खौ दा आंनि मेन टेनसना बेनो जे आंनि बेटारि गैया आरोना 9%ल' दंथारो बेटारिया बेनिफ्राय आङो बे चेनेलाव ब्लग भिडिअखौ माने आङो आंनि लाइफनि जेरै आङो लाइफआव जेरै जालांबाय थायो माने रियेल लाइफआव जेरै सोलिबाय थायो बेखौनो आं लांफाबाय थागोन आरोना बेयाव जेबो स्क्रिप्ट बानाया आरो आङो माने खोथाफोरखौ चेन्ज खालामनो सानो आरोना जेरै थाङो आंनि लाइफआ जेरै थाङो बेफोरबायदिनो भिडिअखौ लांफाबाय थागोन आरोना स' 24 आवार्सआवथ' आङो गोबांखौनो आपल'ड खालामनो हानाय नङा बिदिनो मोनसे मोननै माने बेफोरबायदिनो पिक खालामनानै आङो भिडिअ बानायनाय समाव बेखौ इडिट बानायनानै आपल'ड खालामना होफागोन आरोना माने ओरैनो नों बेरायबाय थादों होननानै जे लांफाबाय थागोन बेखौ 24 आवार्स गोलाव बानायगोन मोनसे भिडिअखौनो बेफोरबायदि नङा आरोना स' लाइफनि मोनसे फिसा फिनलि मुमेन्टफोरखौ आङो माने केपचार खालामनानै बेफोरबायदिनो आपल'ड खालामबाय थागोन आरोना दा टाइमा जादों 3:30 आरोना माने मोनाबायबो बेनिफ्राय आं दा गामि साइडआव फैदों आरोना दासो दुगैनानै न'निफ्राय उन्दुना दंमोन दहायनिफ्रायनो आं एसे दा मोनाबाय आरोना दिनै सानसे जेबो बानायनो हादिया आङो बेनिफ्राय उन्दुनाबो लाबाय एबार मबाइल चार्ज होनो फैदों जोंहानाव नङा दे गोजानाव स' लोगोनि जायो आरोना आब' जायो बिसानाव फैदों आं दा मबाइल चार्ज होनो ओइ बिलदस इजा फै दिनै बांसिन दिनानो उन्दुनायावनो थांबाय आरोना बेटारिथ' गैखायामोन नालाय सानसे
स' दुगैनाबो फैबाय मेकआप लायाखै आरोना नेक्स्ट टाइमनिफ्राय भिडिअफोरखौ एसे गोलाव बानायनो नाजागोन आरोना मानोना दिनैना जोबोर गुसुं जाबाय आरो आसा खालामो नोंथांमोना मोजां नांगोन नायबाय थानानै माने फार्स्ट टाइमावथ' बयबो मोजां नांखानाय नङाना दिनै बेयो आंनि अपेनिंसो बेनिखायनो नोंथांमोना बारा मोजांबो मोनो जानो हागौ आसा खालामो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांगोन होननानै लोगोसे भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबावदे नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय